लोगोफोर NPS एकाउन्टआव नोंनि एड्रेस डिटेला जुदि माबाफोर गोरोन्थि जाना दंबा बा मायावबा मिस्टेक जाना दं गामि हक बा जिकुनु पोस्ट अफिस माबा मोनसे जुदि गोरोन्थि जाना दंबा जों बेखौ माबोरै कारेक्सन बानायो बेखौ आं खोन्थालांनोसै। बिनि थाखाय जों आधार कार्ड थानांगोन। आधार कार्डजों KYC थ्रुयै जोङो जेरावबो NPS अफिस बा ट्रेजारियाव थाङाब्लासिनो गोरलैयैनो जों चेन्ज बानायनो हायो निजिनि मबाइलजों अनलाइनै। थेवबो दाना जोङो माबोरै कारेक्सन बानायो एड्रेसखौ बेखौ नायलांदिनि। लोगोफोर NPS एकाउन्टनि एड्रेसखौ आपडेट बानायनो थाखाय बा चेन्ज बानायनो थाखाय जोङो गुगोलखौ क्लिक बानायदो। बिनि उनाव नैबेयाव टाइप बानायदो NSDL CRA। बिनि उनाव नैबे गोजौथाराव CRA NSDL बेयाव क्लिक बानायदो। बिनि उनाव नैबे साबस्क्राइबाराव क्लिक बानायदो। दाना नैबेयाव साबस्क्राइबार आइडि माने प्रान नाम्बारखौ टाइप बानायदो। बिनि उनाव नैबेयाव पासवार्डखौ टाइप बानायदो। नैबेयाव केप्साखौ कालकुलेट बानायनानै टाइप बानायदो। बिनि उनाव नैबे साबमिटआव क्लिक बानायदो। बिनि उनाव नैबायदि खोन्थागोन। दाना नै पेजआव गोबां रोखोमनि नुनो मोनगोन। नैबे डेमोग्राफिक चेन्ज बेयाव क्लिक बानायदो। बिनि उनाव नैबे गाहायाव आपडेट पार्सनेल डिटेल बेयाव क्लिक बानायदो नै गाहायथाराव। दाना नैबेयाव गोबां रोखोमनि आपडेट अपसन नुनो मोनगोन। जों दा नैबे आपडेट एड्रेस डिटेल इउजिं आधार अफलाइन KYC नैबेयाव क्लिक बानायदो। बिनि उनाव दाना नैबायदि इन्टारफेस फैगोन। दाना नैहाय जोङो जेबो बानायालासिनो फार्स्ट टाइम नैबेयाव क्लिक बानायग्रोनांगोन क्लिक हेयाराव माने इउ आर रिक्वेस्टेड टु आपल'ड आधार पेपारलेस अफलाइन KYC जिप फाइल। जों दा फाइल बानायग्रोना लानांगोन जिप फाइल। बिनि उनावसो जों बेखौ प्रसेसखौ बानायनो हागोन। बिनि थाखाय जों बेयाव क्लिक हेयार नैबेयाव क्लिक बानायग्रोदो। बिनि उनाव नैबायदि आधारनि लिंकआव रिडाइरेक्ट बानायगोन। दाना बेयाव आधार नाम्बारखौ टाइप बानायग्रोदो। बिनि उनाव नैबेयाव केप्साखौ फिल बानायदो। बेनि उनाव नैबे सेन्ड OTP आव क्लिक बानायदो। दाना रेजिस्ट्रेसन मबाइल नाम्बाराव नोंनाव OTP फैगोन। दाना नैबेयाव OTP खौ टाइप बानायदो। बिनि उनाव नैबे एसे गोजौआव नैबेयाव क्रिएट ए शेयार कोड अन इउआर पेपारलेस अफलाइन KYC नैबेयाव नोङो निजिनि हिसाबै मोनब्रै नाम्बार बानायना लानांगोन। दायो जिप फाइलखौ खुलिनो थाखाय निजिनि हिसाबै सुस बानायना लानांगोन। बिनि उनाव नैबे डाउनल'डआव क्लिक बानायदो। दाना नै जोंना डाउनल'ड जाबाय। नैबेयाव फाइला फैबाय। जों अपेन बानायनाबो नायनो हायो नायाब्लासिनो डाइरेक्ट जों बेगावबो थांनो हायो। दाना जोङो बेगाव थांनोसै। जोंना फाइल बानायनाया जाबाय। दाना नैबे जोङो बेग बानायनानै नैबेयाव फैफिनबाय। नैबेयाव मबाइल नाम्बारखौ थुदो रेजिस्ट्रेसन मबाइल नाम्बारखौ। बेनि उनाव नैबेयाव आधारनि लास्ट मोनसेल' नाम्बार लास्टथारनि मोनसेल' नाम्बारखौ टाइप बानायदो। बेनि उनाव नैबेयाव फाइलखौ सुस बानायदो। दाना दासो जों डाउनल'ड बानायदोंमोन बे फाइलखौ नै सुस बानायदो जोङो सुस फाइल बेयाव क्लिक बानायदो। बेनि उनाव नोंनि फाइलाव थांदो। बेनि उनाव नोंनि फाइला दा नैयाव नै 3 डटआव थांदो। 3 डटआव थांनानै डाउनल'डआव थांदो। नै दाना जों बेयाव दासो डाउनल'ड बानायनाय आधारखौ नुनो मोनबाय। नै जिप होना दोनदो लोगोसे बेखौ क्लिक बानायदो। नैबेयाव फाइला फैबाय। बेनि उनाव नैबेयाव शेयार क'डखौ थुदो। दासो जों बानायदोंमोन जि मोनब्रै बेखौ नैहाय थुनांसिगोन जों दाना। बिनि उनाव नैबेयाव कन्टिनिउआव क्लिक बानायदो। दाना नैबायदि इन्टारफेस फैगोन। नैबेयाव चेकबक्सआव टिक बानायदो। बिनि उनाव बेखौ एसे बोखोदो प्रसिडआव नैबे प्रसिडआव क्लिक बानायदो। दाना नैबेबायदि इन्टारफेस फैगोन।
बेयाव नोङो नैबे मोननैयाव होनदो करेसपन्डेन्टखौल' सोलायनो ना पार्मानेन्ट एड्रेसखौबो सोलायनो नों जुदि मोननैखौबो सोलायनो होमबाना मोननैयावबो टिक थुनांसिगोन नैबे गाहायावबो ओमफ्राय नैबे गोजौआवबो मोननैयावबो टिक बानायदो ओमफ्राय बेखौ बोखोदो बिनि उनाव जेनेरेट अटिपि नैबेयाव क्लिक बानायदो दाना मबाइल नाम्बाराव अटिपि फैगोन नोंनि रेजिस्ट्रेसन मबाइल नाम्बाराव नैयो होखानाय दं बिनि उनाव नैबेयाव अटिपिखौ टाइप बानायदो बिनि उनाव साबमिट अटिपिआव क्लिक बानायदो जुदि सोरनाबा अटिपि फैयाखैमोनबा बे जेनेरेट अटिपिआव बानायनांगौ दा जोङो फैदो नालाय होबाय नालाय साबमिट अटिपिखौ क्लिक बानायदो दाना नै जोंना दाना साक्सेसफुल जाबाय एड्रेस डिजिटेल आपडेट बानायनाया करेसपन्डेन्ट एन्ड पार्मानेन्ट एड्रेस रिक्वेस्ट इज साक्सेसफुल CRA नाम्बारखौ होबाय बेयाव एक्न'लेजमेन्ट नाम्बारखौ होबाय नों एक्न'लेजमेन्ट नाम्बारखौ नायनानै स्टेटास चेक बानायनो हायो आरो खायफाया लोगो लोगो आपडेटबो जायो नलेबा 24 घन्टानि गेजेराव एड्रेस डिटेल आपडेट जायो जों दाना बेखौ स्क्रिनशट बानायना लाजायो दाना जों बेखौ बेक बानायना नायफिननोसै दाना जोङो चेक बानायना नायफिननोसै नों CRA आव थांफिननानै दहायनि सेम टु सेम गासैखौबो लगइन बानायग्रोना लादो नै दाना जोङो लगइन बानायनानै फैफिनबाय जायगायाव दाना जोङो नै भिउआव थांनांसिगोन भिउखौ क्लिक बानायदो बिनि उनाव पार्सनेल एकाउन्ट एन्ड डिटेल बेयाव क्लिक बानायदो बिनि उनाव नैबेबायदि खोन्थागोन बिनि उनाव पार्सनेल डिटेल बेयाव क्लिक बानायदो नै साथाराव दाना नैबेयाव चेक बानायना नायदो चेन्ज जागोन ना जायाखै गासैबो नुनो मोनसिगोन बेयाव नै दाना जोंना लोगो लोगो एड्रेस डिजिटेल आपडेट जाबाय बानायनाय लोगो लोगो जायो बिदियै जोङो चेक बानायना नायफिननो हायो दाना जों बेक बानायनोसै लोगोफोर जों बेबायदि NPS अफिसाव थाङाब्लासिनो बा जेबो फर्म सम साबमिट बानायालासिनो गोरलैयैनो जोङो एड्रेस डिटेलखौ बेबायदि आपडेट बानायनो हायो गोजोन्थों लोगोफोर नायनायनि थाखाय